Orange eसे. Hello guys, ani goदान मोनसे भिडिअ बयखौ बरायना लागोनाय जाबाय hordansrang चेनेलाव भिडिअयाबो गोबावसै बेनिखायनो मोनसे सानबाय आं दिनै खामानिबो दंखायो बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै भिडिअखौ मोजां मोनगोन होनना आसा खालामबाय आं एसेबाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो सिगाङावनो गिदिरफोरनिसिम खुलुमनाय उन्दैफोरनिसिम अननाय होना भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय आं दिनै खामानिया दाथ' दैज्लां बोथोरबो जाबायना थांनाय बोसोराव बान्दोआबो बुब्लादों बेखायनो बेखौ आथायनारदों आरोना एसे बारि होथेनानै दोननो नारदों जेसिबिजों एसे खोगोन आरो बेखौनो नोंसोरनो एसे शेयार खालामसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदानब्ला बिदिब्ला आंजों नायलांबाय थादो लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आंजों नायलांबाय थादो लोगोसे दिनै खामानिसोलै बेरायनाय नङा बेनो जायगाया जोंना मावनांगौआ बस्थायाव हासिबाय रेडिनो गय जागोनथाय बेयाव मोनथिया खदाल लाबोदोंथाय बारिखौ दोखांजोब्बाय नै दा जों बारिखौ दोना लाग्रोजोब्बाय इजों थांगोन दैया बैथिं खोथेगोन जिरायनोसै माखासे जिरायबाय दा 9:55 जाबायमोन टाइमा थान्दा दिन हावा आसि ना लोखांबाय जों दा दै लोंनादों जिरायनोसै होखांलायबाय जाबखांलायबाय नै बस्थाखौ थांसिगोन दाना बैयो बे खोनाया जोबबाय बेयाव गाबोनहाय बेरा होफिगोन बेरा होब्बानो जोब्बाय बैथिंहाय जेसिबि होसिगोन आरो दायो दारा हेबना लाबाय जों दै बारनोबा खुरखायैनि फैसाजों दै बोहैगोन नालाय रोगानोसै
थिंगारि आलि बादि होबावगोन चेनेलाव गोदान बानायनो साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ बलाव थुना लादो आंनि गोदान गोदान भिडिअखौ नायनो थाखाय सापर्ट खालामदो फरायनायफोराव लोगोसे हे खालामबा दायो जों दारा हेबगासिनो बस्थाखौ जाबजोबखांनानै औवाखौथ' सिगाङाव दानख्रुबखादोंमोन दानख्रुबनाया ओमफ्राय दानख्रुबनानै दिनैसो दाराखौ हेब्बाय आरो खामानिया एसे दंबावो आरो दाथ' जों हेबजोबनो हाला दाराखौ दोनथ'सिगोन गाबोनबो मावनाय जाया गामियाव हाबा दं बेयाव थाजोबगोन आरो बेखौ खामानिखौ दोनथ'नाय जासिगोन भिडिअ'आबो बावनो जोबसिगोन आरो